फुरा होख'खासिगोन बे बैसागुआव नङाला दा नङाबा आंसो लाना थांसै बिमानो लांफैनो हागोन लोगोफोर थाबैनो बारा गोबाव गैला बैसागुआबो बेयाव गांसे गांनै दं र' माथा बिदन बेसेबां गैया थिनस'निब्रा बे गासिबो थिनस'नि जोब थिनस'नि नैबे लोगोफोरनि गोबाङानो नैयाव बैसागुखौ गाननो हागोन बैसागुनि दं नै बिदन ना मा होनथाय बिदिखौ मेरला दं बेयाव दख'ना बायना दों नै सिख्लाफ्रा ओमफ्राय नैबे सासे बायना दों बैसागुआव गाननो लाला नोङो बैसागुनि जोमग्रा बायना दों मालाय नै 350 ओरै सासे दंबायो दख'ना बायना दों बैसागुनि सिख्लाफ्रा जोमग्रानो नैबे 350 ओमफ्राय नैबेयाव गोबां दं नै लांफैनो हागोन साराय थिनस'नो बैसागुनि ओरै गोलावै देखाय दे ओरैहाय उल्थायै बेखौ बोरै बोलायना देखायहर दे फारसेजों देखायदो फारसेजों थाखुमालायनाय बे दे मोजाङै बैसागुआव मोसानांगौ ना मोजां ना माया बैसागुनि लांखादो समायखागोन बिरादनो समायदोंना माया दे जोमनानै देखायलाय एसे सासे आयौ गांनै समायबाय लांदो नोङो बेखौ दे ओरै देखायहरब्रा एसे ओरैहाय एसे बिसन थालायब्रा जाबाय समायदों लांखादो नों बेखौ बैसागुनि बारा गोबाव गैखाला सासे ओमफ्राय गोथां कालारनि दं नैबे मोनसे बैयाव दं आरो एभेलेबेल दख'नायाबो दङ लोगोफोर बे जोमग्रानिया 350नो बेबो 350 ओमफ्राय दख'नाया 1200 800 बिदियाव मोनगोन आरो ना बैसागुनिखौ 700 1000 1200 बिनि गेजेराव मोनगोन नैबेफोर दङ बे सिङाव दं माखासे नैबो लाइन दं बैसागुनि गांसे गांनै जोमग्रा लांदो दख'ना लांदो गांसे गांनै ओरै जोमग्रा दं मोजांथारनै बैसागुनि लोगोफोर दे नायदो दख'नाया नायद' दख'नाया लाबोबाय नोंना मोननै लाथारबाय आरो दे दहाय मानसि लाफिनदो सिखारदोब्रा दे समायखागोन नोंखौ बिरादनो दख'ना गांसे लांदो ओमफ्राय जोमग्राजों बैसागुनि ओमफ्राय आर'नाइ गांसे लांदो
गोदानसो बायनांगौ दा आगोलनिखौ गानबाय थायो सोरबा मोजां ना लांदो समायदों एक्ट्रेस बायदि मोनलायथारदों बैसागु बारा गोबाव गैथारला लांदो बेखौनो नोङो दख'नाखौ नायदो नोङो बिदिखौ मा दख'ना होनो बिदन दे बोलानानै देखाय नोङो बांद्राय दाबोला बैसागुनि लोगोफोर बिदन लांफैनो हागोन लोगोफोर थाबैनो बारा गोबाव गैला बैसागुआबो बेयाव गांसे गांनै दं र' प्राइसखौ दा खिथागोन आं आलदा नङा एखे गासिबो एखे मोनथामबो $450 खमनिनो ना होमबालाय $450 लोगो $450 आरामसे लांफैनो हागोन जोमग्रा गांसे ओमफ्राय दख'ना गांसे लांफैदो ओमफ्राय आर'नाइ लानानै थांदो बांद्राय दामबो नंखाया एसे खमावनो मोनगोन नै नायगासिनो दख'ना गांसे लांदेरदो नोङो ना दख'नाया दंखायो बिदनखौ लांसै बेखौ लानोसैनो फैबाय नोंहा बेखौ लाबाय समायखागोन जोमग्रा गांसे लांदों नोंहाबो लाखावगासिनो आखायाव आसोला गोजा गोजा बैसागुआव खम साइज नुगोन लोगोफोर थाबैनो लांफैदो नै दाम खमनिनो बांद्राय दामनिबो नङा लाबाय नै बैसागुनि मोननै लाबायना नोङो जोमग्रा मोनसे दख'ना मोनसे लाबाय फैबाय फुरा होफुखासिगोन बे बैसागुआव न' लादा नङाबा आंसो लाना थांसै बिमानो न' माया लांदों ना जों लाना फैबाय आरो ना मानि दख'नाखौ 450नि लाबाय ओमफ्राय जोमग्राखौ 300नि लाबाय 700 थाखा थांबाय 1000सो लाना फैबानो जाबाय सोर बायनो दाम खमावनो मोनगोन 700सोनिनो मोनो आरो ना खमावनो बैसागुनि लोगोफोर जाय जाय लांफैनो नोंथांमोना लांफैबानो जाबाय जायगाया जाहैबाय सेरफांगुरियावनोखा आं दख'ना आगोलनि भिडिअ खालायनायावनोखा बाजाराव फैबानो मोनगोन नोंथांमोना बारा दामनिबो नंखाया 700 400 300 बिदियावनो मोनगोन थ' जाय जाय लांफैबानो जाबाय बैसागुनि बारा गोबाव गैला बैसागुआबो लोगोफोर थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो ना बाय बाय लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनथाबैनो